Hello guys, welcome back to my channel. So dini आङो 2025 नि Independence Day थांखांनायनि पेरेड गानायखौ दिनैसो खिथिनो नागिरदों आरो मानेकि आंहा टाइमाबो जायाखैमोन एग्जाम जाबाय दंमोन नालाय एडिट खालामनो टाइम गैयामोन आरो ओमफ्राय जोङो माने पेरेडसो गादो नालाय ओमफ्राय नै बेयाव मानसि गेजेरा गिदिंबाय दं आरो नै जोंखौ ओरैनो नायनो बेलेग स्कुलनिबो दं आंनि स्कुल नङानो माबा SSB ओमफ्राय NCC दं पुलिस दं आरो ओमफ्राय बाखि सब स्कुल गोजानि आरो नैबेथि स्टेज ओमफ्राय नैथि स्कुलनि माबाफोरखौ माने माबाग्रा ओरैनो स्कुलनि मानसिफोरखौ बिदि माबादों आरो माबा होनबाय दं ओमफ्राय स्पिचआ जोब्बाय आरो स्पिचखौ गेजेराव होलायासै जोङो एसे अखाबो थाइफ्रिना होदोंमोन आरो नै माने फार्स्टआवनो एसे अखा हाग्रोखादोंमोन ओमफ्राय उनाव दसे थाथ'नो होनना फैफिननो होदो आरो जोंखौ ओमफ्राय अखाया इयावबो हाबाय दं आरोबाव मोजां माने मोजांबो मोनदों आरो एसे माबानानै अखा हानानै माबायाव आगष्ट नालाय एसे गरमबो जानो नागिरदों ओमफ्राय अखा हानायखाय बया मोजां मोनदों आरो नै बेयाव जोंना पेरेड गानाया एसे जासिगोनानो आरो माने जासिगोनानो एसे जासिगोनानो आरो दसेबावबा ओमफ्राय नोंसोरो खोन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनखो बे भिडिअखौ नायनानै ओमफ्राय दा जोंना पेरेडा जासिगोन ओमफ्राय सोर फार्स्ट प्राइजखौ मोननाय बेखौबो आङो दसे उनाव खोन्थागोन आरो बेयाव दा जोंना जासिगोनानो आरो पेरेड गानाया दा नायलांबाय थादो आरो जोंनि पेरेड गानायखौ मोजां नुदों मोजां नुवाखै आं खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नै जोंना जासिगोन आरो नै जाबायनो आरो जोंना बैथिसो दं आरो ओमफ्राय नै जाबायनो आरो जोंना जोबखासिगोन नालाय बियो गाखोनो जोङो सेकेन्ड लाइनावसो दं नालाय एसे उनावसो जों फैगोन आरो
Homopad Good Shepherd National School Girls Commander Suzumoti Kherkatari Konkan Flag Commander Christina Basumotari. They are Panalapar Homopad Saint Xavier English School Boys Commander Dikhan Basumotari Flag Commander Zonan Das Doimari. They are Panalapar Homopad Saint Xavier English School Girls Commander Sakina Brahma Flag Commander Dipti Basumotari. They are Panalapar Homopad Salbari Higher Secondary School Girls Commander Nizira Basumotari Flag Commander Saina Boro. দলটোক আমি ধন্যবাদ জনাইছো তেওঁলোকে ছাৰৰ পৰা অভিনন্দন গ্ৰহণ কৰিছে এয়া আপোনালোকৰ সন্মুখত Rukmini Higher Secondary School Girls Commander Zugami Basumotari Flag Commander Goswami Mohilari. They are Panalapar Homopad UN Academy Commander Mapasita Uzin Flag Commander Krishna Doimari. They are Panalapar Homopad Greenland English Higher Secondary School Boys Commander Namazit Goyari Flag Commander Prabhas Doimari. ओमफ्राय जोंहा आदाया बेयाव प्राइज मोनदों आरो आर्ट कम्पिटिशनाव नै सेकेन्ड प्राइज मोनदों आरो नै बेयाव दा स्टेजाव थांबाय आरो प्राइज लायनो थाखाय जानो सेकेन्ड प्राइज मोनदों आरो ओमफ्राय सार्टिफिकेट आरो माबा मोनदों मोनसे बुक मोनदों आरो आंना फैबाय आरो नै फैबाय दं खम खुसि मोनलायाखै फैबाय दं आरो सेकेन्ड प्राइज आरो नै मिनिबाय बुक आरो चकलेट मोनदों नामा लाबो चकलेट मोनदोंबा लाबोदो नै ओमफ्राय जोङो पेरेड गानायाव फार्स्ट प्राइज मोननायखौ नै प्राइजखौ लाना फैबाय आरो नै जोङो इयाव फार्स्ट प्राइज पेरेड गानायाव मोनदोंमोन आरो बया खुसि जोङो एकदम माने फार्स्ट प्राइज मोनदों नालाय बया खुसि आरो जों